खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोङो आजिखालि ओरैबायदि जुगाव आगान होफैदो जेराव जोङो मबाइल सानसे नङाबा जोंनि जिबना जेन आधाल' माने थांना थासिगोन। जोंनि मबाइलजों ओरैबायदि एट्रेक्ट जालांदो, ओरै मोनसे एडिक्शन जालांदो जायखौ माने जुमाय सेरेबनिख्रुइबो डेन्जारास होननानै साइन्टिस्टफोरा बुंदों। आरो बे मबाइल गंसेया जोंनि गोदोनि जि लाइफस्टाइलमोन बेखौ बेसेबां गोबां चेन्ज खालामलांदो नोंथांमोना खोनासंनानै नाय। आरो बे भिडिअखौ आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन। जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्रा आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों बे भिडिअआव। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय एसे ध्यान होनानै, मानोना उनाव नोंथांमोनाबो पस्तायगोन जे जोङो एक्सुवेलि मा खालामबाय दङ। बे मबाइल गंसेनि थाखाय आजिखालि जोंहा लोगोफोरा खम जालांदो। जोङो गोदो मबाइल गैयामोन, नाथाय जोङो ज' लोगोफोरजों रायज्लायोमोन, बेरायोमोन। नाथाय आजिखालि बे मबाइल गंसेनि थाखाय जोंनि लोगोफोरा फेसबुक, इन्स्टाग्रामाव हमना ला मिलियन्स लोगो जानो हागौ, नाथाय फिजिकेलि आजिखालि मानसिफोरनि लोगोफोरा खम जालांबाय। बे मबाइला रेडिअ गंसेखौ सेस खालामजोब्बाय बिनि लाइफखौ। बे मबाइला टिभिनि लाइफखौ सेस खालामदो। बे मबाइला डिश एन्टेनानि लाइफखौ सेस खालामदो। बे मबाइला बेसेबां गोबां बिजाबफोरखौ आजिखालि जोबस्रांहोलांगासिनो दङ। माबोरै आजिखालि मबाइलावनो बिजाबफोरखौ मोनो। आरो साननैसो उनाव मादि बे मबाइलाव सोनानै होगोन बेखौ नोंथांमोना बुजिनानै मोननाय नङा। मानोना दिनै नोंथाङा बेसेबां आगोन थाबायदो, नोंथांनि हार्टआ बिखाया बेसेबांबार थप जादो, बैफोर माने बे मबाइला नोंथांनाव थानाय मबाइला थर मोनबाय थायो। नोंथाङा नोंथांनि केमेराजों मा नायबाय दोङो, नोंथाङा नोंथांनि मबाइलाव मा भिडिअ नायबाय दोङो। हमना ला जोङो माब्लाबा सुबुंफोरा सानो जे गावहा बिराद सेफै दोङो, रावबो नुवाखै गावहा मा नायबाय दोङो। नाथाय बे मबाइलनिफ्राय नोंथाङा मा नायदो नायाखै गासै डिटेल्सखौनो मबाइला मोनलाङो। दिनै रिल्स, नोंथांमोना गोलाव भिडिअ नायनो आजिखालि धैर्यआनो जाया सुबुंफोरा। मानोना आजिखालि बै 15 सेकेन्ड 13 सेकेन्ड बेफोरनि भिडिअ, आरो बै 13 सेकेन्डआवनो सासे मानसिखौ एन्टारटेन खालामनांगोन। आरो जुदि एन्टारटेन खालामाखैबा नै आसि बिमाया ओरैल' नाननानै हरगोन, गोजौआव थांबाय, नेक्स्ट रिल स्टार्ट। आरो बे रिल्स नायनायनिफ्राय जोंनि दा इन्डियायाव 39% सुबुंफोरनि मेगना नस्थ' जाहोलांदो, मेगना बेमार जाहोलांदो। आरो बै मबाइलखौनो जोङो गथ' बुरखायनो थाखाय गथ'नोदि बेसेबां गोबाव जोङो मबाइलखौ एगारनानै होयो। एक्सुवेलि आजिखालि सुबुंफोरनियाव गथ'फोरजों गेलेनो, दसे फिजिकेलि गेलेनो, दसे माइन्डफोरखौ बिसोरखौ माबोरै स्ट्रं खालामनांगौ। गोदो बिबौ बिबै थायोमोन, बिसोरजों गेलेफाबाय थायोमोन, बा बिसोरजों रायलायोमोन। मोनायाव बिमा बिफा न'आव थाबाथाय बिमा बिफाजोंबो रायज्लायोमोन, मानोना बै समाव मबाइल गैयामोन। नाथाय आजिखालि जोङो न'आव थांनानैबो जोङो मबाइलाव एसे रिल्स मोनसे मोननै नायफ्ला बेसेबां घन्टा जोङो टाइम पास खालामलांदो बेखौ जोङो हमनानै मोना। आरो मोनसे गुगोलनि रिपर्ट हिसाबै जोंनि इन्डियायावलायनो सासे मानसिया एभारेज हिसाबै 2 निफ्राय 3 आवार्स रिल्स नायनानै टाइम पास खालामो होननानै मिथिनो मोनो। आरो लोगोसे बे रिल्स बानायग्रा सुबुंफोरा बेसेबां नोंथांमोना माब्लाबा साननानै नायदोंना? जोंनि अनलि इन्डियायावल' 300 मिलियन्सनिख्रुइबो सायाव सुबुंफोरा रिल्स बानायो, जेराव माने कुनु टेलेन्ट गैया, कुनु माने मुलाम्फा गैया बिनिफ्राय। सोरबा सल' खनदो, सोरबा खुगाजोंल' ओरैनो सोमावनानै बेखौनो बानायनानै निजेखौनो एक्टर एक्ट्रेस बायदि बिसोरो निजेखौनो सानो। आरो बे रिल्स बानायनायाव अनलि 2% 1% सुबुंफोराल' थाखा खामायगासिनो दङ बे रिल्सनि थ्रुयै। आरो बाखिफोरा ओरैनो बेरायलाबायनाय बा बेफोरबायदि माने टाइम पास हिसाबैसो।
आरो सिरियास हिसाबै ससियेल मिडियायाव नोंथांमोनाबो मिथिगौ गोबां रां मोनो नाथाय बै हिसाबै खस्थ'बो खालामनांगोन आरो कनसिस्टेन्ट जायाबाथाय इन्टारनेटआव जेब्लाबो साक्सेस मोननो जाया हमना ला नोंथाङा सम गैया दिनै साननै रिल्स होबाय बिनि उनाव आरो होबावाखै सानथाम सानब्रै बिनि उनाव आरो होबाय बेफोरबायदिबा इन्टारनेटआव एसे बेफोर भिडिअफोरा भाइरेल जानो नागिरा कन्टिनिउ भिडिअ होबाय थानो मोनबाथाय मोनसे टाइमिं लानांगोन जे बै टाइमावल' भिडिअ होबाय थानांगोन बेफोरबायदि नाथाय बेफोर खोथाखौ बाद होनानै आङो दिनै टपिक्सखौ लाबोदोंमोन बै गथ'फोरनि सायाव गथ' उन्दै उन्दै नोंथांमोननो आङो भिडिअ मोननैसो सिगांनो खोन्थिदों बे भिडिअफोरखौ नुनानै नोंथांमोनाबो साबधान जानाया मोजां एसे गाबनायावनो बा ओंखाम जाया मबाइल नङाबा बेफोरबायदि हुदाफोरखौ गथ'फोरनिफ्राय गारहोनांगौ जायफोरा खिथाब फरायनो गारै मबाइलाव बांसिन थाबाय थायो बिसोरजों माबोरै मबाइलखौ बोखानांगौ जोङो एक्चुअलि मा खालामो गथ'निफ्राय मबाइलखौ सेना लानानै गथ'खौ फराय होननानै जोङो जिङाव जनानै जुदि मबाइल नायबाय थायोबा बे गथ'आ गोसोआ बै मबाइलावनो थाबाय थागोन खिथाबाव जेब्लाबो जाया नोंथाङा जफा दसे 1 घन्टा नोंथाङा मबाइलखौ सुइच अफ खालामना दोन साइलेन्ट खालामना दोननानै बै गथ'जों जफानानै नोंथाङा बै गथ'जों एसे हेल्प खालामफाबा फरायफाबा बै गथ'आ खिथाबाव गोसोबो होगोन आरो लोगोसे जिखिनि बियो फरायनायनि उनाव बिहा गोसोआवबो थागोन नाथाय फारसेखै नोंथाङा जुदि मबाइल नायबाय दङ आरो गथ'खौ रायनानै गथ'निफ्राय मबाइलखौ सेना लाबोनानै फराय होनना फज'ना दोननाया जेबो मुलाम्फा गैया जायखिजाया भिडिअखौ लाबोनायनि थांखिया बेनो जाहाथे नोंथांमोना गथ'फोरनिफ्राय मबाइलखौ गोजानाव दोनो आजिखालि जेमान समय गैयाबाबो गथ'फोरनि आखायाव मबाइल होनाया मोजां नङा मानोना गोबां मेगननि प्रब्लेम बिनि जि रेडिएसन मबाइलाव माबोरै भिडिअफोरा फैयो मोनसे जिनिसजों फैयोना मबाइलाव भिडिअआ माबोरै मबाइलाव हारसिंनो ओंखारगोन माबा मोनसेथ' बेहा कानेक्सन दे बै कानेक्सना मानसिनि माइन्डआव एफेक्ट खालामो मानसिनि देहा मोदोमाव एफेक्ट खालामो बेनि थाखायनो मबाइलफोरनिफ्राय गोजानाव दोन एसे देरथो राथो बिनि उनाव हेगारना हो मबाइल नाय नोङो ला हारसिं बायनानै ला नायो जि खालाम नाथाय उन्दै समाव बे बुस्थुखौ गथ'फोरनिफ्राय गोजानाव दोननांगौ लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।